लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। दायो जोंना ओरै ब्रादार बि बयस बिथांनि ट्रेलारा अलरेडि बयबो नुजोबखाबाय। दायो बिथांनि फिल्मा खैटारिखआव अपेनिं जागोन होनदोंमोनलाय ब्रादार? 7 जुलाइ 7 थारिख। 7 जुलाइ 7 थारिखआव बिथांनि बेबायदिनो फिल्म हिन्दीजों बानायदों बिथांमोना शर्ट मुभि बानायदों ना मा बानायदोंथाय जेखिजाया जों नायब्लासो मिथिसिगोन बिथांमोननि फिल्मा बेसेबांसो इन्टारेस्टिं जागोन। ट्रेलाराव नायनानैथ' जोबोद इन्टारेस्टिं जागोन बायदि नुदों जोङो। एसे फ्लाइं किक होलायलायनाय नुदों जोङो। एसे बुलायनायफ्रा सौलायनायफ्रा इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आङो। बिनिखायनो जाय बिथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ, आंबो नायनो गोसो जागासिनो दङ माला बिथांमोना रिलिज खालामगोन। दा बयबो बि बयस इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरो। दा एसे नायनो गोसोआ बर'निनो इउटुबार हिसाबै बिथाङा हिन्दी रावजों बानायदों। अबसे मानसिया बर'आनो। बिथाङा आवगोलहाय बर' रावजोंनो बानायखादोंमोन इउटुब चेनेलावहाय। सन्जय बर' ना बोरैबा नाम लानानै बानायदोंमोन आरो थेवबो बिथाङा बर'आनो। ओरैबायदि इन्टारेस्टिं बानायदों। दा बिनिखायनो नायनो थाखाय एसे इन्टारेस्टिं जानानै दं। दा ब्रादारालाय मा रोखोम मोननानै दं? एक्साइटेडआथ' बिराद एक्साइटेड जाखाबाय। माने ट्रेलाराव नायोब्लाथ' गोगोम फाटाफाटि जाखागोन। बुस्थुआथ' माबानो शर्ट मुभि आरो एक्सन मुभि बिदि आरो र' ना RAW। दा बयबो नायलायदो, बयबो सापर्ट होलायदो जाहाथे ब्रादाराबो बेबायदिनो गोदान बेबायदिनो साबसिन साबसिन बानायनानैहाय पाब्लिकफोरनि गोसोफोरखौ ओरैबायदि सुग्लाय होलांनो हायो। बिथाङा ओरैबायदि कमेडियान बानायखायो। फुल एक्सन बायदि बानायखायो आरो दा WWनि बुलायनाय बायदिथ' नायदो ओरैबायदि सियार बायख्रुबलायनाय गावनि देहायानो नस्थ' जागुलायो आरोखि। माने जों पाब्लिकफोरखौ मा रोखोमै जोंखौहाय एकदमबारे माने सुखियाव दोननो हागोन बा इन्टारेस्टिंआव दोननो हागोन। बिथाङा एकदमबारे फुल एक्सनजोंनो बानायनानै पाब्लिकफोरनि गोसोखौ गोजोन होनाय जायो। दा बिनिखायनो बयबो बि बयस ब्रादारखौ एसे हेल्प खालामनानै होदो जाहाथे बयबो नायो। बिथांनि जेसेबांनाखि बेफोरबायदि खरस जानाय भिडिअ बानायनायाव बा खरसा जानाय रांफोरा एसेब्लाबो इउटुबनि गेजेरजों बिथाङा मोनफिननो हायो बा साबसिन बानायलांनो हायो। अब्ला गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम ससेखिनि ट्रेलारखौ लानानैहाय भिडिअ खालामनाय जाबाय। आज यहाँ पर हम लोग 7 जुलाई जो कि 7 जुलाई में हम लॉन्च करने वाला है, इसका टीजर हम लोग यहाँ पर स्क्रीन में दिखा रहा था लोगों को। हम मिलके हमारे सारे दोस्त हम मिलके स्क्रीन कर रहा था। तो क्या बोले उसको ट्रेलर मतलब दिखा रहा था। मेरे को उतना वो नहीं होता है, ब्लॉगिंग करना है बस ब्लॉगिंग आता है। मैं ब्लॉगिंग वीडियोस देता है ज़्यादातर, तो ब्लॉगिंग आता है मेरे को ज़्यादातर। तो मूवी वगैरह में उतना मूवी वगैरह के बारे में उतना वो पता नहीं है मेरे को। तो फिर भी मैं आप सभी को बोलना चाहूँगा, आप सब अगर देखना चाहता है रो तो बी बॉयज चैनल सब्सक्राइब कर लीजिए, शेयर बटन दबाइए ताकि जो लोग देखना चाहता है वो देखे भाई। और अगर